फामि आं जा खालामबाय नोंनि हाबाखौ थिगखौनो खालामखाबाय आं नों बे हाबायाव जेबो अजद दैखां मोननाय नङा दे आफा बे हाबाया बे सप्तानि गेजेरावनो जानांगोन नै नाय सेंग्रानि सावगारिया बेस्ट नों आंखौ थगायदोंथ' नों आंखौ जखायदों ना बेखौ मा खालामखो नों फामि माने इसिबां बानलु होखो नोङो बे सिंग्राखौ स्पेशल गेस्टनि थाखायसो एवगोन आं बाजै मा स्पेशल गेस्ट बाजै फाग्लियाखौ नै नोंनो सिंग्रा गुदुं गुदुं बानायना लाबोदों आं जादो मा जाखो जादो ना 1 मिनिट आं मोनसे फिसा खामानि मावगोरनो बाद हो बेखौ उनाव माव जाग्रोदो ना आं जानो बादों नों जादो ना बिदि नङा आंहा दंखायो बेथ' नोंनि बाहागसो निस्सय माबा मोनसे गन्डगल दं बेयाव अरन नै सिंग्रा जानोबा आंबो नङा बे नोंनि थाखायसो जादो मानो जादिया मानो सिखारखो नङा र' आं दै गांदों सिंग्रा जानो दै नांलायगौ र' आं लायनि न' दैया बिदिब्ला जानोसां जादो नोंबो जादो ओं जागोन दे जादो दासो मोनदों थ' बाबा थ'लाय नायनि फामि प्लिज नै जादो फामि जायां मा रागा जोंदों अन्नानै जादो ना बुंबायना आङो जाया होननानै प्लिज आयै जादो नों जायाब्ला आंबो जाया आं अरन जायाब्लाथाय आंबो जाखाया जोंखौ सैला अरन थु थांदिनि थु जोंहा थांनोसै
र' थाथ' हर जायो न'दो भेरि गुड गार्ल जुदि आं थैयोब्लाबो नों गुबुन हिन्जावखौ हाबा खालामदो नों मानो बिदि बुंदों गलापि नों मानो बिदि बुंदों बे नोंनि मेगन नोंनि मोखां बे नोंनि अननायखौ माबोरै बावनो हानो आं गलापि माबोरै बावनो हानो I love you गलापि I love you आइया जा गोथाव जादों नोंहाबो बे मोनसेखौ जादो नङाबा जोंहा जाखांबाय ना अरन ओइ फामे प्लिज बायगोन हारे प्लिज मिथिंगा Oh sorry मा जाखो लावगि फाग्लियालाय एरायलांबाय गान्थुरि सिख्लायाबो गोसो थोफ्ला आंखौ नागारनानै हाबा जाबाय आयै मोजांथारमोन दारमासथिनि रागा जोङोबोला जोथारनो गोसो जायो सौथारनो गोसो जायो सिथारनो गोसो जायो सिख्रेबनो गोसो जायो लावगि फाग्लियाबो एरायलांबाय गान्थुरि सिख्लायाबो गोसो थोफ्ला गारना थांबाय आंखौ नागारनानै गुबुन सेंग्राजों हाबा जाबाय गुबुन सेंग्राजों हाबा जाबाय गुबुन सेंग्राजों हाबा दाय नोंसो सुखे औब्रा आंना जिउआनो 2.5 फुटसो गोजौ बारग'लांबायमोन आयै आखाइफोरावना थल थप हमना लाबोनायखायसो नोंनि जिउआ आंनावसो सौग्रावनानै थांफिनदों हा नङाब्ला अखाफोरावसो सौहैसिगौमोन नंगौ औ दाय जिउआ अखाफोराव थांब्लाबो दान्दा गोलावजों खाज्रायनानै थुख्लाय हरनानै लाबोगौमोनलै आं सुखे नोंनि जिउआ गलांब्ला ओरैसो जागौमोन नंगौ औ नोंखौ गोथैबारियाव लांनानै गारहैगौमोन आरो फबगौमोनबो आंहा गोथैबारिनिफ्राय फैफिनगौमोन ब्रा नोंहा फैफिनबा आयु बिदि जानानैसो फैगौमोन नोङो नंगौ आइ थुदो ब्रेकफास्ट जानो लिंहरबाय थ सुखे थ नै बेवहायसो है हनै आं नायनो आं नायजोबाखैथ' आं नायजोबाखै मा ओइ नै नोंसिनि आगोलनि फट'गा मारै नुदों मादै नोंनि बे आंनि आयु मोजां माखासेखौ आं नायनो आयु मोजांथार आहा आंनिखौ लाजोबसै नोंसोर नोंसिनिखौ लानोबा लादो आहा बेखौ लानोसै बे आंनिसो हरनाय बेखौ नायनां हरजोबलाय आहा आंनिखौ लाजोबगोन दे ला दे नङा आब' आं बेखौ बे सावगारिखौ न'आव लांनोसो सेबखांहोदों मा बिदिब्ला जावैसोआ जोंनो बे फट'खौ होलांला नामा नङा आइ बे सावगारिया आंनावनो थाबाय थागोन
अरना जेब्ला गिदिर देरगोन अब्ला नोंसोर गासिखौबो गोदानै गोसोखांहोफिननो थाखाय बे सावगारिफोरखौ जोथोनै लाखिना दोनगोन आं आरो अरन नोंसिनि बे न'खराव फैनानै जेरैबायदि नोंसोरजों अनलायबोदों बे रावखौ गोसोखांब्ला आं आंनि आंगोनि असे न'खर बायदि मोनो। आइनि अननाय, आब' आरो आइ उन्दैनि अननाय आरो नोंसिनि अनसुलि गुरै गोसोजों मदद होनाय। नाथाय बेबायदि एसे मोजां अनलायनायखौ नागारनानै आं दा बावैनो नोंसोरखौ नागारना अरनखौ लाना न'आव थांनांसिगोन। नाथाय आयै, आं नोंनि अननायखौ मिथिगौ। नोंनि गोसोनि बोर सारस्रिनायजोंनो आं अरायदिन थांनानै थागोन। हेलौ हेलौ, आं मावफुं बुंदों। मावफुं, मा खौरां? नों न'आव फैनांगौ, बा कौतिनि बिलाव सहि होफैनांगौ। मावफुं, आं दानो थांथ'नो हानाय नङा। 5 कौटि केन 10 कौटिनि बिलब्लाबो आं नुजाहैथ'नो हानाय नङा। बिदिब्लाथ' जोबोद उसुबिदा जागोन नामा? जेबो उसुबिदा जाया। नोंसोर खायदा खालाम। जेबो जायाब्ला उनाव थांगोन आं, अके? बाय। मानि थाखाय थांनो हाया नों मिथिंगा? आं माब्रै हठात थांनो हानो? जाय न'खराव अनलायनाय दं, आं बेखौ माब्रै हठात गारनानै थांनो हानो? बेबायदि अनलायदोंब्ला नोंखौ नोंनि नोंहौआ मानो इसिबां अफमान होबाय थायो? नों जेबो मिथिया गालद। जायहा सहायनो हानाय गुन दं, बिनि थाखाय बेफोर अफमना जेबो नङा। आंहा अरन बिमानि थिननायाव मोनसे बोसोन सुफुंनांगौ दं आरो आं बै समखौसो नेनानै दं। ओइ बिमा, ओजों फैथ'नाय। माबे? आं स्टेट बेंकआव थांनोसै। गोदो गलाफिनि मुङाव बेंकआव फिक्स डिप'जिट दोननाया मिसुट जाबाय। गासै 5 लाख रां मोनगोन। दिन्दांखौ लानानै रां लायनो थांनोसै आं। रावनोबो दाखोन्था। बोथोरफ्रा गाज्रि, थाब फैबानो जाबाय। हे जाम्बि, बेखौ नों बुंलायनांगौ दाब्रा। ओइ, नोंसोर मा गल गला जाखो? पकेटाव रां गैला होनदों। थां माबार, बै दखाननिफ्राय 500 रां लाना फै। ओइ, 500 रां हरलाय। 500 रां गैयालै बाबुमोन। जा दं बेखौनो हर। 200 रांल' दंथारो बाबुमोन, बेखौनो लांदो। हर बेखौनो हर। ओइ, 500 টাকা দেন। বাবু, 300 টাকা মাত্র আছে। 300 টাকা তাইলো। যা আছে সেই দিয়ে দেন। रांनि मा सिन्थालै? नोंसोर हले थिगैनो दं। बासिदोलै दिन्दां, मोजांलै बियो। बिलाय बियो। दे, मोजांखौ बासिदो। जाग्रोन सिखा। बरिया। दे। बै मानसिनाव गोबां रां थायो। थ' केकखौ सिख'हैनांगौ। बेखौ लालाय, बे गोथावथार। देलै, बेखौ सेरनै, बेखौ सेरथाम लादो। बे थाइजौआलाय? थाइजौआ? थाइजौखौबो लाबावदो दे। मोजां। नैबे मोजां, बासिबाय था। नैबे मोजां जागोन। नैबे मोजां जागोन। मा जाबावनांगौ?
गैलालाय माहाजोन बाबु लानानै खारलांथारबाय मा जाबावनांगौ दालाय मा जाबावनांगौ 5 लाख रांखौ मा जाखो लाना खारलांबाय माबा सिखावफोरा थांदों माबा होसोलांदों बोरै खारदों बोरै बिजों थांदों नै बिजों थांबाय बाबु थ' थांबाय थ' जावैसो हाब इसेल' बुस्थु नङालै नोंबो बाबा आं थांगोरसै खाफाल गोनांलै नोंबो बेबायदि बिजामादै माव मोनबावब्रा थुदोलै थुदो बाबु बारा थाजानाय नङालै बे जायगायाव सिखाव हैफिननो हागौ खाफाललै मोनफिनबाय हाबथारबाय आबौ नों जोबोद मोजां आरो आंनि बाबायाबो जोबोद मोजां औ नंगौ नों बाबाखौ मानो रागा जोंबाय थायो प्लिज आबौ नों आंखौ अननानै बाबाखौ निमाहा हो प्लिज आबौ प्लिज न'आव फन हरदोंमोन आफाया रायलायाखै नङा नङा गलाप नों जेबो दुखु दाजा जोंनि बे गथ'आनो सानसे न'खरनि दावराव दावसिखौ बोस्रांजोबगोन र' आं बेनावनो सोंनां हेलौ जुनियर नों नोंबैमोननि रागाखौ बोस्रांजोबनो हागोन ना जोंनि कुलवार्कखौ फोजोबस्रांनो हागोन ना थाबनो मा हागोन ना हाया हागोन होननानै बुंदों नंगौ जावैसो आं नोंखौ सिगांनिफ्राय बिजामादै हिसाबै गनायनानै लायाखैमोन नाथाय आं दिनै नैबे सनानि मालाखौ गथायनानै नोंखौ बिजामादै हिसाबै गनायनानै लाबाय आफा आं नोंनो अननायनि बान्था होबाय जावैसो नों आंनो दा अननायनि मा बान्था होफिनो
साबायखर जावैसो